Hey guys, Khulumbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय गाइस दायो आङो दाख्लै आं केराटिन ट्रिटमेन्ट खालामदोंमोन ना बेनिनो आरो हेयार वाश खालामनांगौ स नै एसे अइल ओंखारबायानो आंना खर'नि ओमफ्राय बेखौहाय वाश खालामनो थांगोन आरो ना ओमफ्राय आरो लोगोसे मा खालामो एज इउजुअल डेलि ब्लग गाइस स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो स बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो थांनायनि सिगां नै आनैया जा मोजां थास' लेमदोंमोन आरोना ओमफ्राय दिनै मा संगोन आं बेखौ दिन्थिलांग्रोगोन आरोना थांनायनि सिगां नोंथांमोननो नैबे थास' गिदिरा बेखौबो जागोन ओमफ्राय नि उनावहाय आरो बाजारनिफ्राय मा लाबोनाय दङ आं थुदो नोंथांमोननो दिन्थिनो नै थास' गोसोमा जोंना लाबोखानाय दंमोन आरो दाख्लै बाजारनिफ्राय बायना लाबोनाय बेखौनो जागोन जों दायो इलिस नाजोंहाय थाइगिरबो लाबोखाबाय नै थाइगिर दुन्दिया थाव होखाबाय ओमफ्राय थास' मोनसे दै फुदुंखाबाय बे नाया जाहैबाय इलिस ना बेयो बांलादेशनि आरोना बांलादेशनिफ्राय बोरै सफैखो होननानै बुङोब्ला बे एक्सप' जादोंना नैबेयावहाय बायदोंमोन आङो नोंथांमोना दाबो भिडिअखौ नायाखैबा नायहैबानो जाबाय आं डिसक्रिपसनावहाय लिंकखौ होनानै होगोन आरोना खोबहाबना होनोसै संनानै जाबाय मोनसिगोन होबाय देनजार गोथाव जादोंमोन गाइस ना थास' बिसंजों ना इलिसजों ओमफ्राय आरो बै थास' बै मोनसेजों नाजों ना गोथांमोन ओमफ्राय नै दायो जोङो सेलनावहाय थांनोसै आरोना रिभाइभ हेयार स्टुडिअ'आवहाय हेयार वाश खालामनो थाखाय थुदो मोखांखौ होथेबानो जाया आंनिया मोखाङा गोदोरना मोखांखौ होथेथारनांगौ खानायजों नङाबा जाया नै दायो हेयार वाश खालामखांबाय हेयार वाश खालामखांनाय लोगो लोगोनो जा मोजां जाबाय दा नै नोंथांमोनाबो नुनो मोन्दों माने इसोरानो खानायखौ मोजांखौनो हरासै बानायनानै लायाबा बहाथो मोजां जाबानो नङा होमबा पार्लारफोरावनो बोला बोसि बोनानै लानांसिगोन आरो दायो आंना जोबसिगोन आरोना ससेल' हास'नो नागिरदों खानायखौ ओमफ्राय नै आंनि खाथियाव नुवाखै बुरैफोरा जोंहा बिमा मोनसेबाङानो गुवाहाटियावहाय बोरै खालामजायो जोंनियावबाथ' जोंखौनो बिराद देलेमांग्रि होननानै सानगोन आरोना गामिफोरावहाय माखासे मानसिफोरा ओमफ्राय जेनेबा बेखौ देलायनाय होननानै बुङो आरोना बेखौहाय होनो सेल्फ लाभ सेल्फ केयार मिथिबायना माने गावखौ अननो रोंनांगौ गावनिनो जाखिनि मोदोमाव दङ बा जाखिनि खानायानो जा सुगुरानो जा माबा मोनसेयानो जा माने केयार लानांगौ आरोना मोजां जानानै थायो अब्लासो
जोंनाथ' लिफा जाबाय नालाय आरो ना बाराय खानायखौ मोनलाय लायाना गोदान ना दायो जोङो बाहेरावहाय ओंखारलांनोसै आरोना सिटि सेन्टाराव दसे ड्रेस चेन्ज खालामबाय रेस्ट लाबाय दसे ओमफ्राय दा बाहेराव ओंखारलांसै नानि मा खबर मोजां ना गारिफोरा रोंदोंना रोङाखै हा मोनफैबाय सिटि सेन्टारावहाय नै दायो जोंहा आदामोनखौ लोगो मोनदों गसाइगावनि আমি বহুত দূর গোসাইগাঁওৰ পৰা আহিছোঁ আমাৰ বাইদেউ গেমছ্ ক্লাব কৰিবৰ কাৰণে আমাৰ অহা 20-21 তাৰিখত প্ৰগ্ৰাম আছে তো 21 তাৰিখত আমি লৈ আছোঁ বাইদেউক সেইটো কাৰণে আহিছোঁ বহিছোঁ আলোচনা কৰি আছে ধন্যবাদ ada ya baik banget एक्चुअली बे आदामोना मानो फैदोंमोन होननानै बुङोब्ला गसाइगावआवहाय नभेम्बरनि 21 तारिखआवहाय मोनसे प्रग्राम दङ हिन्जावसाफोरनि गेम आरो ओमफ्राय नोंथांमोननो आङो पस्टारखौ शेयार खालामनानै होखागोन अब्लानो मिथिगोन ओमफ्राय एग्रिमेन्ट खालामनो फैदोंमोन आरोना आंखौहाय प्रग्रामावहाय लिंहरदों गसाइगावआवहाय गामिया जाहैबाय खासियाबारि नामा बिदि आरो ओमफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो नभेम्बरनि 21 तारिखआवहाय खासियाबारियावहाय लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय गसाइगावआवहाय स' बेनिनो एग्रिमेन्ट लानायनि फट' माबा बिदि लाबाय आरोना ओमफ्राय एसे जानानै थांनोसै जोङो ओमफ्राय गाइस नै जोङो फैबाय फैनानैहाय ओमफ्राय आंहा मोननैसो शुट लाबोनांगौ दङमोन बेखौहाय आङो लानोसै आरोना आर्बानिकनि हल भिडिअ बानायनो नागिरदोंमोन आं नै पार्सेल सफैदोंमोन आंनावहाय स' बेनिनो दायो आङो भिडिअखौहाय बानायगोन स' नोंथांमोना आंनि गेमस्ट्रि हिन्दी ब्लग चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लाबानो जाबाय स' देट नोंथांमोना आंनि हल भिडिअसफोरखौहाय नुयो आरो माखासे हिन्दी लेंगुवेजावहाय बानायनाय भिडिअफोरखौहाय नुयो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय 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 बायसो होनदो नै गाइस बेसेबां बुरजा आङो हल भिडिअ बानायनांगौ दङ दायो आं बानायजोबनांगौ बेखौ मिथिबायना इजि नङाथ' इनफ्लुएन्सारनि लाइफआबो डेन्जारसो